Ana manda beraya dia kasuan saya lang video. Tanggo buri. Deh berai saya lengge. Sagan buri. Habab berai nang pisan थाखाय जेबो साना नामा? Angna kamanan saनफा गाहाम थाथारो नोंसोर मिथिगौ आबदा दाननांगौ लानाङा. हनाय फरायनायखौ नङा मबाइलसो थुबाय थायो. हाबाब आइ फिसा हिनजाव नों फरायबाय दं ना? औ आफा. फरायदोंना मबाइलसो थुबाय दं बिमा बिफाखौ थगायनो जायगा मोनाखै. आफा आङो फरायनायजों लोगोसे लोगोफोरजों फिल्म बानायनो सानदोंमोन. नोङो जि खालामो खालामबाय था फिसा नाथाय फरायनायखौबो लोगोसे लांफा. फरायनाय मानसिफोरा इउटुब बाद दोन. बे बोरायाबो लाइसो होयो. आयै आंथ' गाज्रि लामायाव आगान होआखैना. बिफा फिसा नोंसोरनि आखलखौ मिथिजोब्बाय आं. आफा बिदि गासिबो बादा होयोबा जोंनि बर' हारिया मारै थांना थानो? नोंनि थांखिखौ नों जाफुङो दे फिसा. जागोन दे आफा. आयै आफा आरो बिलाय थांगौ फिसा. मामोन फिसा? आयै आरो आफा आंथ' स्कुल गारबाय आरो दाथ' लकडाउनसोबाव. बेखायनो आङो बै समायनामोनखौ लोगो लानानै इउटुबाव फिल्म खालामनो सानदोंमोन आइ आरो आफा. हाबाब फिसा नों फरायनाय मानसिजों थानानै उनाव बदनामसो मोनगोन. फिसा नों न'खरनि खामानिखौ माव आरो जि नाजादों बेखौबो मावलांबानो जाबाय. जागोन दे आइ आरो आफा. दे फिसा नों जिरायथ' आं ओंखाम संहैनि. दे आफा जिरायथ'. होमबा आं समायनानावनो फन हरसै खोमा. माथो सोमखोरसो कल खालामदों. हेलौ समायना मा खालामदों? ओरैनो दं सोमखोर गोदाव सोराव. समायना नोंनि लोगोफोरखौ सानै साथामसो बुथुमसै फिल्म खालामनोसै. जागोन दे सोमखोर आं गाबोन लिंना लांगोन. सोरजों रायज्लायहरबाय थाग्रा जाखो बे गथ'आ मबाइल मोननायनिफ्रायनो जायजोंनो मेजोंनो रायज्लायहरग्रा जाबाय बे गथ'आ. रबिमा लोगोफोरजोंबो रायज्लायहरनो हागौ. नों बिफायानो लाइ होबाय थायो. आइ नों मानो जानला मानला बुंबाय थायो लोगोफ्रा खोनाबा मा साननांगौ? फिसा नों नोमानि खोथाखौ जेबो दासान. फरायनायजों लोगोसे नोंनि थांखिखौबो जाफुङो. जागोन दे आफा. नों बै फरायै मानसिफोरजों भिडिअ खालामनानै फरायनायखौ गारलांसिगोन नों. मा फरायै मानसिफोरजों भिडिअ खालामबानो फरायना गारगोन नामा? नै नों बिदि साननाया मानसिफोरजोंसो मिनिजासिगोन नों. मा घन्टानि इउटुब बेलाय बाद दोन.
हेल' कल्पना दाबो जायाखै नामा सोमखोरा लेंहरगासिनो दं शुटिं खालामनो बे गथ'खौ आं खेबबेसे बुंबावनांगौथाय फराय मानसिजों लोगो जानाय स्कुलसो गारमारसिगोन बे बिमा नों फिसाजो थांखो जानायखौ माने हेंथा होदों ए नोंहा फिसाजोखौ बादा होनायल' नुबाय थायो बे नाजानाय दावगानायखौ हेंथा होदों बिमा मा जाबावगोन बिमा सासेजों ओइ रथ'लाय मा जाखो आयै नों आंनि होननायखौ लायाखै सालि आयै नों माने बिदि आयै नोंनि बायदि साननाय जाया नोंनि साननाय बायदिबा बर' हारिया जौगानाय नङा आयै नोंनिनो सानजोब्बाय बोराय फिसाजोआ आंना समायना फिसा लेखाबो फरायो फिल्मबो बानायो हे इसोर बिफा फिसा फरायनायखायनो मालाय बाथ्रा रोङा आंहा फराया नालाय रोङा ए माथो सोमखोरसो कल खालामदों सोमखोर आं दिनै आमाइ मोनावसो थांनो नागिरदोंमोन औ जागोन दे सोमखोर बुरि नों ताल लागोन लायाखै हामाखौसै बोराय आं दासान्दि समायनाखौ बेरायबाय थानाय नुगासिनोलै बुरि नोंहासो मिथिगौ बोराय आंनि बाथ्रा बुंनायफोरखौ गोरोन्थि सानग्राया आयै आं सफैबायमोन सोमखोरा आंखौ लिंहरफिनदों शुटिं खालामनो रथ' समायनाय मा जाखो आफा नोंजों आंहा फंसे बाथ्रा दं फिसा मा खोथा आफा बुङा मानो समायना आइ नों दिनैनिफ्राय शुटिंआव दाथांसै हाब माथो दावरावसो जादों आफा नोंथ' आंखौ हेंथा होआखैमोन सोमखोर लानाव थांनि र' आं दिनै हरखाब मानो हेंथा होखो खालि फिलिम बे सोमखोरा लेखा फरायै मानसिसो बेयो मा नोंबो बेसोर बायदि स्कुल गारनो सानबाय नामा आयै नों माने बिदि नोंनि गोसोआव गाज्रि साननाय दं आयै बेखायनो नों आंखौ खालि हेंथाल' होबाय थायो अ मादै न'आव गैया नामा औ माथो इयावनो दं ए माथो कल्पनासोलाय फै सिङाव जिराय फै सोमखोर गैया नामा मादै गैया कल्पना फिल्म शुटिं खालामनो होननानै थांदो अ नंगौ नामा मादै औ हा नोंलाय मानोथो थाङासै कल्पना आं दिनै गोसो गैया मादै बेखायनो थाङासै मादै आं फंसे खोथासो बुंगौमोन मा खोथा माबा मादै समायना मोननि आयं मोना समायनाखौ शुटिंआव थांनो हेंथा होदों सोमखोरखौ समायनाजों लोगो जानायखौ खम खालामना हो मादै नङाबा उनाव दावरावसो जागोन आं सानखाथारदोंमोन बेफोरबायदिनो माबा मोनसे जागोन होननानै दा जामारबायसो दे ना मादै आं थांसै जागोन दे हे गसाइ आं मा खालामबावनो जुदि समायना बिमाया माबा मोनसे खालामोबा आयै दै गिलासै लाबलाय जा दै गांथारनाय मोनदों आङो लांगौ फिसा
सोमखोर फिसा मा जाखो आयै नों समायनाजों लोगो जानायखौ खम खालामदो फिसा नाथाय मानो आयै सोरबाफोर माबाफोर बुंदों नामा औ फिसा समायनाजों लोगो जानायनि समायनानि बिमा बिफाया रागा जोंदों फिसा औ आयै बिसानि बिमा बिफाया मानो इदि आं बुजिनानैनो मोनला बाब दिनैलाय बिमा फिसा मा खोथा रायलायबाय थादों औ आफा आइजों एसे माबा मोनसेसो रायलायदोंमोन आं दे होमबा आथिं आखाइ सुनोसै आं दे बिफा नोंबो आथिं आखाइ सुना लाहैग्रोदो दा सिङाव रायलायहैनोसै दे जागोन दे बिमा माबाहाय बिफा जोंहा बै समायना लाहानि बिमाया जोंहा फिसा सोमखोरखौ माबा माबि बुंथारदोंनो हा माथो बुंदों बिमा सोमखोर फिसाया फराया नालाय बिनिखायनो समायना बिमाया बुंदोंनो लेखा फरायै मानसिजों लोगो जानानै गाज्रि जासिगोन होननानै बुंदोंनो आरो बुंबावदोंसो आंनि फिसायालायनो समायनाखौ गाज्रि लामाजों लांसिगोन खोनाबायना सोमखोर फिसा गुबुना नोंखौ मा बुंदों बेफोरबायदि खोनागोन साननानै आं नोंखौ फिल्म बानायनो बादा होखादोंमोन नाथाय आंनि खोथाखौ बहाथो लाखो नोङो दा आरो खोनाबाय आरो बिदिनो खोनाबावगोनसो दे फिसा समायनाजों लोगो जानाय आरो शुटिं खालामनायखौल' एसे खम खालामदो औ आइ आं नाजागोन र' आं सोमखोर लानावनो थांनि आयौ सेन्देलखौनो बावगारबोलायबाय जोथारहैनिहाय आं लाइस्रि लाइस्रि बाहेराव ओंखारबोलाय हा माथो जाखो बोरो नोंनि फिसाला सोमखोरा नोंनि फिसालाया आंनि फिसाजोखौ शुटिंआव लाङै लाङै गाज्रि खालामजोब्बाय न'खरनि खोथाबो मानिया जालांबाय आंनि फिसाजोआ नों मा बाथ्रा बुंनाय बायदि मोनदों हा नोंनि फिसाजोआबो गोसो गैयामोन आंनि फिसालायाबो लोगो लानो हायामोन आरो दा नों बुंबावदों बिमा बिफानि खोथा लाला होननानै नोंनि आखल आखुआ मोजांबा सोर फिसाया खोथा लाया नोंलाय मानिहाय ओइ सालि ओइ सालि ओइ सालि ओइ सालि नोंनि नोंसालाया गाज्रि खालामजोब्बाय आइया ओइ मा जादों नोंसोरलाय आब' नों फिसाजोनि साननायखौ जाफुंजानो लुगैदोंब्ला जि सानो बेखौनो मावनो हो आंनिनो गोरोन्थि जाबाय आगै आंखौ निमाहा होदो गोरोन्थिखौ मावनायनि सिगां एसे सानै हयै नायनांगौ बाजै आंखौ निमाहा होदो आगै आं बिसोरनि